खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। मिरु सोरखारा लकसभायाव संबिजिरारि सोदांनाय बिल लाबोदों। गाहाय मन्थ्रियानो जा एबा गिबि मन्थ्रि एबा गुबुन मन्थ्रियानो जा जुदि लान्थ्रियै 30 साननि थाखाय जोबथेसालियाव थानांगौ जायो अब्ला मासिनिफ्राय बोखारनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथां रेखा गुप्ताखौ सिनाय मोनै सुबुङा गाग्लोबनो नाजादों होनना खौरां मोननाय जादों। बिथांनि आखाइखौ हमनानै गाग्लोबनो नाजादोंमोन जायनि जाउनाव बिथांनि खर'आ टेबोलाव नांनानै जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। बर'फोरनि गेजेराव अर फोजोंनो नागिरबाय थाग्रा सुबुङा पृथ्वीराज नारायण देबमेसानो होनना बे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारि बिथाङा। पृथ्वीराज देब नारायण मेसा सासे दालाल सुबुंसो। पृथ्वीराज नारायण देबमेसा सासे नारि केलेंकारि सुबुं। पृथ्वीराज नारायण देबमेसा गंसे गोदोनाय नाव। बियो जाय दोलोआव थायो बि दोलोआ गोदोलाङो आरो बर'फोरनि गेजेराव अर फोजोंनो नागिरबाय थाग्रा सुबुङा पृथ्वीराज नारायण देबमेसानो। पृथ्वीराज नारायण देबमेसा सासे बान्दर ओरैनिफ्राय आरो ओरै बारलांग्रा सुबुं होनना बे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारिया। सदननि हाबाफारिफोरखौ संबिजिरनि 8थि फारियाव मुंख'नाय गासैबो रावफोरा राव दानस्लायनाय जागोन होनना ओम बिरला बिथाङा फोरमायथिदों। लकसभानि जथुम जानाय लोगो लोगो बुंथिगिरि ओम बिरला बिथाङा फोरमायथिदों। आं सदनखौ मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों दि जों सदननि हाबाफारिखौ संबिजिरनि 8थि फारियाव मुंख'नाय गासैबो रावफोराव राव सोलायनायखौ सुबिदा खालामदों। हिन्दी आरो इंराजि रावनि अनगायैबो सदननि एजेन्डाखौ 18 रावाव राव दानस्लायनाय जादोंमोन। बेफोरनि गेजेराव असमिया, बेंगली, बर', डगरी, गुजराती, कन्नड़, मैथिली, मलयालम, मणिपुरी, माराठी, नेपाली, उड़िया, पान्जाबी, संस्कृत, सिन्धी, तामिल, तेलुगु आरो उर्दुआ दंफायो होनना फोरमायथिदों। बेजों लोगोसे काश्मीरी, कौकिनी आरो सान्ताली रावफोराबो बेयाव सोफादेर जाबाय होनना फोरमायथिदों ओम बिरला बिथाङा। क'क्राझारनि बारग' एमपि नबकुमार सर'निया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी (जेएसपी) आ फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बीटीसी) बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि गिबि हान्जानि बिजाथिफोरखौ फोसावबाय। घनश्याम दासआ दिहिरा बियाबाव, बावखुंग्रि बियाबनिफ्राय मृदुल दास आरो जमदुवार बियाबनिफ्राय बनमाली राभाया बिसायख'थि गेलेगोन होनना खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ खौरां मेल लादों। फैगौ बीटीसी बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै 26 नं दारांगाजुलि बीटीसी बियाबाव बारग' एनडिएफबि अन्जन बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै सायख'नो थाखाय बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों। तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ बिटिआरआव गोदानै सोसनजानाय लोगो लोगोनो गहपुर हालामाव गोबां माखासे जौगानायनि खामानियाव आखाइ होदों आरो खामानि मावदों। सीएम प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा मैया गहपुर हालामाव गोबां जायगायाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मोन 15 धोरोमसालि, सिबिसालि अनसुंथाइ आरो मोन 25 गामिनि लामाखौ सेन्ड ग्रेभेलनि थाखाय गासै मोन 40 जायगायाव बेखेवनाय हाबाफारिया मावफुंनाय जादों। बेखौनो लानानै गहपुर हालदैबारि गामिनि रायजोफोरा सीएम प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावहरदों। फैगौ 22 आगस्टआव बिश्वनाथ जिल्लायाव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनो साखाफारा जादों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर बरफुखुरि बड' नेशनेल एकाडेमि गेलेग्रा फोथाराव खुंजानो गोनां इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथां आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोना बाहागो लागोन। धोनस्री भिसिडिसिआव अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेक रानदों। उदालगुरि जिल्ला 37 नं धोनस्री बियाबनि सिङाव थानाय धोनस्री भिसिडिसिआव अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेकखौ धोनस्री ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुगोरा मोसाहारिनि आखाइजों गोरिब नखरनि आइजोफोरनो राननानै होदों लोगोसे सा 600नि बारा आइजोफोरनो साथाबो राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गाहाय लामाखौ साखोन-सिखोन खालामदों। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबलांग्रा गाहाय लामाखौ गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटि, रायमना एक्सपर्ट्स माल्टि
पार्पस क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो रायमना फरेस्ट डिपार्टमेन्ट जथायै लोगो नांनानै लामा सेराव थानाय हाग्रा मैला बायदिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन कसुगाव फरेस्ट डिभिजननि DFO धीरेन्द्र बसुमतारी लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय समाज सिबियारि सागर बसुमतारी लोगोसे रायमना फरेस्ट रेन्जनि अफिसार पबित्र दास आरो जथायै मोनथाम डिपार्टमेन्टनि मावसुमाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।